गोजोन हानजा सुरनायखौ खालामनो गोनां जाखो? नोंखौ बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसु होननानै बुङो। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों दिनै बर' रायजो राजाफोरखौनो जों साबायखर बावनो जों सानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि बानजायनायाव दिनैहाय मोनसे गोजोन हानजा सुरनाय बेखौहाय जोङो आबुङै जोङो लाफुंनो हादों। आरो बे दिनैनि हानजा सुरनायाव गोबां जोंनिनो जिल्लानि दैदेनगिरि जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि, गहपुर गासैखौबो जों ज' लानानै जों दिनैहाय नैबे हानजा सुरनायखौ जोङो लादोंमोन। उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव माखासे इडुकेसना जोबोद लोरबांथिखौ जों नुनो मोनबोबाय थादों। मानो होनना बुङोबा जोंनि इडुकेसनाव जेरैबायदि क्वालिटि इडुकेसन नांगौ बे क्वालिटि इडुकेसनखौ स्पेसियेलि बर' मिडियामाव जोङो मोननो हायाखै। जेरैबायदि साबजेक्ट टिचार नांगौ साबजेक्ट टिचारखौ जोङो मोननो हायाखै। नैबे सामार भेकेसनाव जोङो कचिंनि गेजेरजों जों माखासेखौ सात्र'फोरजों जेब्लानाखि जों डिसकास खालामो, गारजेनफोरजों जेब्लानाखि जों सावरायो, बिथांमोना दुखु फोरमायदों। आरो बेजों लोगोसे जों मिथिनो मोन्दों दि नंगौ जेरैबायदि फोरोंगिरि नांगौ, जेरैबायदि जोंनो बिजाब नांगौ टाइमाव बे बिजाब आरो जोंनो फोरोंगिरिखौ जों नांगौ बायदिखौ जोङो मोननो हायाखै। बेनिखायनो जों दिनैहाय नैबे गोजोन रेलिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो सानदोंदि जाहाथे सरकारा, आसाम सरकारा बा इण्डियान गभर्नमेन्टआ जाहाथे नैबे बड'लेण्ड ओनसोलखौ मोजां नोजोरै नायो। जेरैबायदि बिजाब नांगौ समाव जाहाथे बिजाबखौ जोंनो नायहोयो। थांनाय बाराव जों नुनो मोन्दों जोंनि माखासे फरायसुला आरो फरायसुलिफ्रा मास मोननै ओरैनो बिजाब गैयालाबानो फरायनांगौ जानानै फैदों, स्कुलाव थांनांगौ जानानै फैदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। गोबां बेफोरबायदि स्टेटमेन्ट होखांनायनि उनावसो मास मोननैसोनि उनावसो लेखाया एभेलेबेल जाफैना होदों। जाहाथे इन फिउचाराव नैबे थासारिया जाहाथे जाया आरो थाबैनो माखासे जेनाखि सर्टेज जानाय फोरोंगिरिफोर माखासे स्कुलाव एलपि स्कुल बा हाइ स्कुलाव जाहाथे गभर्नमेन्टआ थाबनो मास्टारफोरखौ थिसननानै होयो। आरो जोङो खावलायो दिनै नैबे रेलिनि गेजेरजों जेसेबांनाखि थानाय स्कुल प्रभिन्सियेलाइज जायोफोर बर' मिडियाम जाहाथे बियो थाबैनो प्रभिन्सियेलाइज जायो। जों बेखौ बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै सरकारनिसिम जों खावलायो जाहाथे बेफोरबायदि स्कुला प्रभिन्सियेल जायोबा जोंनि माखासे इडुकेसन सिस्टेमा जाहाथे सोलायनायाव जों मोनो आरो साबसिन हामसिन जों जाहाथे सोलोंनायखौ जों मोननो हायो। मानो होनना बुङोबा जे जाथिनाव रोंनाय थायो बे जाथिहा जौगानाय दङ। बे डिसिनि गेजेरजोंहाय गोसोखां बिलाइखौ सोरनो गथायगोन? बे डिसिनि गेजेरजों गोसोखां बिलाइखौ जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार अफ इण्डिया बिथांनो जों गांसे दैथायहरगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि चिफ मिनिस्टार अफ आसाम बिनोबो जों गांसे दैथायहरगोन। आरो बेजों लोगोसे जोंनिनो मान होनो गोनां चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांनोबो जों गांसे दैथायहरगोन। नोंथांमोननि जाफोर दाबि दङ बे दाबिफोरखौ जुदि थाबैनो जुदि गनायाब्ला इयुनाव नोंथांमोना मा हाबाफारि लाबावगोन? नंगौ दिनैनि जेनाखि हानजा सुरनाय बियो दिनै जोङो जागायदोंल'। जोङो उदालगुरियाव जों जागायबाय। आरो जेरैबायदि जोंनि दाबिखौ जुदि आसाम सरकार बा भारत सरकारा जुदि एंगारनानै जुदि थायोब्ला खेरायाबा बिनिफ्राय आरो बांसिन जों खुद्रिसारनांगौ जानानै फैगोन। दिनै जोङो नुनो मोन्दों जोंनि माखासे फरायसुला आरो फरायसुलिफोर ज' जानानै खामानिखौ मावदों। फैगौ दिनफोराव बिनिफ्राय बांसिन दाब जायगायाव जोङो सोमावसारनांगौ जानानै फैगोन। नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि अनगायै गुबुनावबो बिदि आर'जलाइखौ गथायदों नामा गोसोखां बिलाइखौ? नंगौ, निस्सय। जोङो दिनैहाय जास्ट मोनसे जिल्लायावल' उदालगुरि जिल्लायाव जोङो जागायबाय। आरो बेबायदिनो माखासे प्लान पलिसिस दङ। जोङो दाब जायगायाव आरो बेफोरबायदि जोङो मेम'रेन्डामखौ जों गथायलांगोन। आरो बेल' नङा, गोबां हाबाफारिफोर दंबावो। बे हाबाफारिखौ लानायजों लोगोसे जोंनि इडुकेसना मोनसे टप मस्ट प्रायरिटिलाय जों बेखौनो टप मस्ट प्रायरिटि होनानै जों खामानिखौ जों मावलांगासिनो दङ। आं नुनो मोन्दों जोंनि आसामाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबलांनो हमदों। बे बेलायाव नोंथांमोना मा सानो? स्पेसियेलि बेयो जोबोद दुखुनि बाथ्रा। मैयासो माखासे लिस्टखौ जोङो नुनो मोन्दों। माखासे जोंनि जेनाखि एलपि स्कुल बर' मिडियाम एलपि स्कुल जोबोद दुखुनि बाथ्रा। माखासे स्कुलफोराव ओरैबायदि जाबाय
सात्रफोरनि जोंनि फरायसा आरो फरायसुलिफोरनि जेनाखि नाम्बार्स बियो जोबोद खमायलांनो हमबाय माखासे स्कुलाव जोङो नुनो मोन्दों मात्र 20 जन माखासे स्कुलाव सानै साथाम बेफोरबायदिखौ जों नुनो मोन्दों आरो बियो मानि थाखाय जानानै फैदों बेनो जाहैबाय माखासे क्वालिटि इडुकेसना जोङो माखासे बर' मिडियाम बा गभर्नमेन्ट स्कुलाव जों मोननो हायाखै जा बिनिखायनो जोंनि गार्जेनफ्रा बेखौ मोनसे चॉइस खालामना लादों दि जोङो बर' मिडियामाव जुदि होयोबा बा गभर्नमेन्ट स्कुलाव जुदि होयोबा जोंनि फिसाफ्रा मा जालांनो हमदों मानो होनना बुङोबा नांगौ बायदि फोरोंगिरि गैया नांगौ बायदि साबजेक्ट टिचार्स गैया बेफोरबायदि जुदि थायोबा बेफोरबायदि लोरबां जुदि जायोब्ला जों गाव गावनि फिसाफोरखौ जों मारै बर' मिडियाम स्कुलाव बा मोनसे गभर्नमेन्ट स्कुलाव जों बोरै दैथायहरनो बेनिखायनो आङो खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जाहाथे गभर्नमेन्ट स्कुलखौ जुदि फोथांना लाखिनांगौब्ला फार्स्ट थिंआनो जाहैबाय क्वालिटि इडुकेसनखौ जोंनो नांगौ आरो क्वालिटि इडुकेसन गैयाब्ला बेफोरबायदि प्राइभेट स्कुलाव माखासे बिमा बिफाफ्रा गावनि फिसाफोरखौ निस्सय फाथायहरनांगौ जानानै फैदों दा बेनिखायनो जोङो खावलायो बर' मिडियामाव जोङो जोंनि माखासे क्वालिटि इडुकेसनखौ लाखिनायजों लोगोसे जोंनि फिसाफोरखौ जों फाथायहरनो नांगौ एलपि स्कुल एमइ स्कुल एबा हाइ स्कुलावहाय फोरोंगिरि थिसननाय बिबाना जोंनि बिटिसि सरकारनि नाथाय दासिमबो बिटिसि सरकारा एपइन्टमेन्टखौ होआखै बे बेलायाव नोंथाङा मा खावलायो बेखौनो जोङो खावलायबाय थादों बार बुंबाय थादों जेनाखि टेट क्वालिफाइड टिचार्सफोर जानानै थानाय माखासे गोबां स्कुलफ्राव दाबो भेकेन्सिस जानानै दङ बे भेकेन्सि जानायखौ जोङो नुनानै जों नायबाय थादों स्कुल भिजिट खालामनाय जों नायबाय थादों जों बुंबोबायबो थादों कि बेसेबांनाखि खालि जानानै थानाय माखासे हाइ स्कुल एलपि स्कुलाव जाहाथे जोंनि बिटिसि सरकारजों लोगोसे आसाम सरकारा नांनानै रायलायनायनि गेजेरजों जाहाथे थाबैनो जेनाखि भेकेन्ट पस्ट जानानै थानाय क्वालिफाइड टेट टिचार्सफोर बिथांमोनखौ जाहाथे थाबैनो एपइन्टमेन्ट होयो आरो थाबैनो बिथांमोनखौ स्कुलफ्राव जाहाथे दैथायहोयो